माने आं दायो दंब्लाव kimchi फाननो लाबोदों kimchi फाननो लाबोया 4 मास जाबाय 4 मास जाबाय माने 3 मास जानोबो 4 मास जानो हागौ आं मोजां बुंनो हाला बावगारबाय माने kimchi मोनसेयाव मास मोनसे जानो हागौ सोरहाबा मास मोननै सोरहाबा हप्तासे सोरहाबा मास मोनसे बिदि आरो जेनेबा आं kimchi लाबोया बिराद गोबाव जाबाय माने 4 मास जाबाय बेनिखायसो आं दायो दंब्लाव दंखायो माने kimchiयाव खबर जाबायना माथो खालामबावनो नोंनि नै मिथिदो माबायदि खालामो नै मालफोराबो मोजां मोजां दङ नै आरो मोनसे खोन्था बेबायदि kimchi फानग्राखौ उदालगुरियाव नागिरबाय मोना दंनायावसो दङ बियो आरो रौतावबो दङ दां आं रौतावबो नुवाखै रौतावबो गैया kimchi फाननाया उदालगुरियावबो गैया बिनो थाङो दंनाया थाङो उदालगुरियाव माने बुधबार बाजार जाबाला बुधबार बाजाराव थाङो बेनिखायनो उदालगुरियावनो दखान नागिरबाय मोना बेबायदि kimchi फानग्रा बेनिखायनो जोङो दंनायाव लाबोनाङो आं मोनब्रै लाबोबाय कनभारेसन जागोन दा कनभारेसन दं आरो जेनेबा माने जों बेयाव ओंखाम जानो फैदों आरो नायनो जादो नाहाबो जानोसै जेरल नोंथाङालाय मा मावो नै माबा ओंखाम जानायनि थाखाय बेयाव मालिक ओंखाम लान्च थालि पर्क चिकेन फिश नायनांगोन मा मोनजायो वाटार 10 टाका साहा 5 बेयावनो जाग्राफोरखौबो मोनजोबो साहाबो मोनगोन नोंथाङालाय मा मावदों बिबिसियाव बेयाव मिसन फिल्डनि रेकर्ड लाखिदों बेयाव नंगौ नाम लिरदों बेयाव लिरग्रा नोंथाङालाय ब्रादारा नंगौ खामानि मावग्रा मा दागादों नोङो मा दागादों नोङो मा खालामदों सार नै माबा जानायनि माबा मा होनो काउन्टार आरो बेयो जेनेबा फिस लायो बेयाव नंगौ बिसोरबो गासिबो दखानबो होदों बोरै दं पकरा हारि मोननाय बेसिम नायनांगोन र' नायनांगोन पकरा बनायना पकरा बनायदों ब्रादारा मा मावदों नोंथाङा जायोब्रा दसेबाबो ब्रादारा मा मावदों नै दाउ बेदर संदों दाउ बेदर दुन्दिया होदों बेसेलाय टाइम जाबाय बाप माहानि मानसि बिलाय खेनान गुफुर माथो जापाननि बाप जापाननिफ्राय फैदों मा बियो ना फ्राय खामानिया खस्थ' नांदों ना माहाय मोजां नांदों नांनाया हले खिन्थु जों माबा दुखु मोनदों दा बिटिआर गभर्नमेन्टनि लिडार हिसाबै प्रमद सारा जोंनो सानै लानो होबा गाहाम मोनगौमोन आरो खामानि मावनो मा मावनो माहाय दिगदार जादों बेनिखायनो जों बेखौ मावनांबाय दा सुनो गोनां जादों दे होमबा जेबो नङा बेखौ आखा खालामदों नंगौ नंगौ नोंथाङालाय ब्रादारा मा मावो बिबिसियावथ' मावा ओरै गामिनि मावो गामिनि नोंथाङालाय बे गामियाव मा मावो ओंखाम संदाव दसे खामो दे होमबा जेबो नंला
मा मावो नोंलाय खारांग्रा खारांग्रा सा मोनसे आरो दाउदै मोनसे नोंथाङा ब्रादारा मा लिरदों मा मावो नै माबा कुपन लिरग्रा कुपन सानि नोंथाङालाय ब्रादारा मा खालामदो दे होमबालाय दे नोंथाङालाय मण्डलियाव मा मावो आं मण्डलिनि पास्टर होमबालाय दे थेंक इउ स' माच नोंथाङा बिबिसिआव मा मावो बिबिसिआव बुंदो मा मावो एकाउन्टेन्ट नोंलाय मा मावो नोंथाङा बिबिसिआव बिबो जाबाय दे नोंहालाय आयंआ मा मावो बिबिसिआव आं एरिया पास्टर बेखौनो मिथियो मिथिनायालाय दायो बेलेग जानो हागौ ना मण्डलिफोरनो बुहारि राननाय आदालाय खामानिया जोबाखै नै बहुत दङ नोंलाय मा मावो बिबिसिआव आङो क'क्राझारगिरि नंगौ दे होमबा सान्दुंआलाय देनजारखा दाखालि थांनाय माथो नोंसिनिथिं दाखालि थांदोंमोन माबायाव थुनदुबिलाव सोंनाय नोंनि माबायाव सकाव नागिरबाय नोंखौ बनसो मोनदां बनसमोन ने फाथाखौ दा मा दिनाव हुकुरबार बारला जोंहा प्रग्राम दंमोन थांलै हाजार मानसि दङ बेयाव नै मानसिफोरा हाजार मानसि दङ गासैबो बर' गोनजा बर' बाग्लानि फैयाखै बाग्लानि फैयाखै जानानै मोजां थां आरो नांलायनाङा